गिबियावनो बयखौबो स्कलार टिउसन सेन्टार इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लानाय जाबाय। दिनै बे भिडिअ सावरायगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आरो गुबुन गुबुन साख्रिनि आनजादफोरनि मेथ्सनि कुइसननि सायाव सावरायगोन। बेवहाय से नाम्बार सोंनायाव दङ गंबा पेन्सिल आरो गंस्नि कलमनि जयै खरसाया 50 रां। गुबुन फारसे गंस्नि पेन्सिल आरो गंबा कलमनि जयै खरसाया 46 रां। अब्ला मा खालामो गंसे पेन्सिल आरो गंसे कलमनि बेसेनखौहाय दिहुननांगौ। जे मा होनदों बेवहाय जों मोनथिया ना, जे मा होनदों बेवहाय गंसेनिखौ जों मोनथिया, गंसेनिखौ दिहुननांगौ। गंबा पेन्सिल ना, गंबा पेन्सिल आरो गंस्नि पेन, बिनि खरसाया बेसेबां जायो होनदों 50 ना, आरो गंस्नि पेन्सिल प्लास आरो गंबा पेन, बिनि खरसाया बेसेबां जायो 46। होमबा जों गंसेनिखौ दिहुननांगौ। होमबा जों बेवहाय मा खालामदो, खालामनांसिगोन जोङो, हमना लानोसै जोङो साप'ज ना, हमना लाबाय जे गंसे पेन्सिलनि जेनाखि पेन्सिल, बे पेन्सिलनि जोङो गंसेनि दामखौ हमबाय x ना, पेननिखौ जोङो लाबाय y। दाना कुइसनाव मा होनदों गंबा पेन्सिल, होमबा गंबा पेन्सिलनि बेसेनखौ दामखौ मिथिनांगौ, मा खालामनांगोन जोङो बेसेनखौ मिथिनांगौबा जे गंसेयाव बेसेबां बेजों मा खालामनांगोन इन्टु खालामनांगोन जोंना। होमबा गंबा बायदों होमबा मा जागोन 5x प्लास आरो कलमखौ बेसेबां बायदों पेनखौहाय गंसेनि बायदों, गंसेयाव बेसेबां y, होमबा गंसेनियाव बेसेबां जागोन बियो, गंसेनिजों सानजाबनांसिगोन होमबा 7जों y। टटेल बेसेबां खरसा जायो होनदों गासै 50 रां। थिग बेबायदिनो मोनसेयावहाय मा होनदों, गुबुन मोनसेयावहाय 9 खान पेन्सिल बायदों, गंसेनि पेन्सिल बायदों, बा गंसेनिया x, होमबा 9x प्लास नेक्स्टआव मा दं बेवहाय गंबा कलम, होमबा कलमनिया गंबाबा मा जागोन बियो 5, गंसेनियावहाय y, बेसेबां खरसा जायो 46 ना। दाना जोङो मोनसेखौ जों समान खालामना लादो, जोङोहाय बेवहाय जों जायखिजाया बेखौहाय समान खालामनोसै जोंना, y-निखौ जों समान खालामनांगौ, बेयाव 7 आरो बेवहाय 5 दङ। बा मोननैखौबो समान खालामनांगौ, मा खालामनांगोन जोङो बेवहाय मा सानजाबदेरनांगोन, बेवहाय जोङो जेखौ समान खालामनोसै जोङो बेखौहाय 5 इन्टु खालामनांगोन आरो बेवहाय 7 इन्टु खालामगोन जोङो ना। 5 इन्टु 7 इन्टु खालामबा मा जागोन बेवहाय 5जों 5 मा जागोन 25 ना, गासैजोंबो 5 इन्टु खालामजोबदो। 5जों मा होनो बेवहाय जेब्ला 7जों 5 इन्टु खालामगोन 35y इकुवेल मा जागोन 5जों 5 25, 0 दं नालाय 0 2 50 बे ना। दानियावबो जों जेब्ला इन्टु खालामगोन 7 इन्टु खालामगोन 49x प्लास मा जागोन बियो 35y 2 4 थाबाय ना, मा जागोन 7 6 16 7जों 42 2 थाबाय 28 बिदिबा 28 4 थाबाय, सरि 4 थाबाय, ओमफ्राय 28जों 4जों 32, होमबा 322 मोनबाय बेखौ ना, 322। दानिया बेखौहाय जोङो जेब्ला माइनास खालामनोसै जोङो ना, जाय देरसिन मानखा बिनिफ्राय जोङो बेखौहाय दानख'नोसै जोङो, बेयावहाय मानफोराहाय बिनिया देरसिन ना, बिनिफ्राय जों माइनास खालामसै। 49 निफ्राय 25 माइनास खालामबा बेसेबां जागोन बियो 24x। 35 निफ्राय 35 थांबाथ' 0। दाना ओरैजाय 322 निफ्राय 250 माइनास खालामनांगौ, होमबा 2 12 निफ्राय 5 थांबा 72। दानिया 24जों बेखौहाय डिभाइड खालामबा बेसे थांगोन बियो 3 थांगोन बियो ना। 3 हरबा 12 1 6 7 72, होमबा x नि भेलुआ बेसेबां जाखो 3। x खौ जों माखौ लादोंमोन, x आ जाहैबाय पेन्सिलनि, होमबा गंसे पेन्सिलनि माबायाहाय दामाहाय बेसेबां जाखो, बेसेनाहाय 3 जाबाय ना। दाना जों मानिखौ दिहुननांगौ, नेक्स्टआवहाय जोङो दानिया मा दिहुननांगौ दङ पेननि, मोनसे पेननियाहाय बेसेबां ना, होमबा जोङो सिगांनि समानथाइफ्राव होनानै जोङो दिहुननो हायो। जों मा मोनदोंमोन सिगाङावहाय 5x प्लास 7y बेसेबां मोनदोंमोन 50, बेखौ लानानै बानायनाय जोङो x आहाय 3 मोनबाय, होमबा 5जों 3जों सानजाबा बेसेबां जागोन बियो 25 प्लास 7y 50 ना। मा जागोन 25 निफ्राय 50 माइनास खालामबा मा जासिगोन बियो 7y, 25 निफ्राय 50 माइनास खालामगोन, मानो होनबा एक्चुअलि माइनास जागोन 25 बाहाय ना, बेसेबां जागोन बियो 25 नङा बे 15, 3जों 5जों 15 सो ना, सरि 3जों 5जों 15, 15 माइनास खालामोबा मा जागोन बियो
50 निफ्राय 15 माइनास खालामनांसिगोन ना 50 निफ्राय 15 माइनास खालामोब्ला बेसेबां जागोन बेवहाय 35 बा 7 जों 35 खौ डिभाइड खालामबा 5 बा बे मानि भेलु y नि भेलुआ बेसेबां जाखो 5 बा मोनसे पेन्सिल गंसे पेन्सिलनि बेसेना 3 आरो पेननियाहाय 5 होमबा मा जागोन बेवहाय पेन्सिलनिया 3 आरो पेननिया मा जागोन 5 होमबा मा जागोन अपसन नाम्बार बि आहाय दानिया नेक्स्ट कुइसनाव दङ मोननै सानजिमा गोनां अनजिमानि मोन बेसेबाङा 5 जों रानजायो मोननै सानजिमानि ना मोननै सानजिमा 10 आरो मासिम जाहैगोन बेयो 99 सिम हा 10 आरो 99 सिम दाना 99 आथ' माजों रानजाया 5 जों रानजाया बेयो ना 99 आ 5 जों रानजाया मा खालामनो हायो बेवहाय जिहेतु बे 5 जों रानजाया ना बा बिनि खाथियाव थानाय 5 जों रानजानाया मा जागोन 95 जों मोनथियो माबायदि अनजिमाया 5 जों रानजायो ना खालि मुंसेयाव लाथिख' आरो 5 थायोबाल'सो मा जायो 5 जों रानजागोन बेयो ना बा मोनो देरसिना मा जागोन जे मोननै सानजिमानि देरसिन अनजिमाया मा जागोन 5 जों रानजानाया 95 आरो दुइसिना मा जागोन 10 जागोन जोङो 10खौहाय राननो हायो मुंसेयावहाय मोनथिखायो जोङो ना बेबायदि दानिया बेखौहाय मा खालामदो जोङो बेयावहाय मा दङ ए एन जे मोनबैसेयाहाय रानजायो होनना बुङो ना ए प्लास एन माइनास 1 डि बेवहाय डिफारेन्सआ मा जागोन फारागथियाहाय 5 जागोन ना फारागथियाहाय 5 जागोन बेवहाय माखौ दिहुननांगौ जोङो एन खौ दिहुननांगौ बेवहाय बेसेबां जाखो 95 या बेसेबां नै 10 प्लास एन माइनास 1 आरो बेवहाय डिया बेसेबां जाखो डियाहाय 5 डिफारेन्सआहाय ना फारागथियाहाय दानिया खौहाय बानायोब्ला मा मोनगोन जोङो 10 आथ' माइनास जाहैगोन ना होमबा मा जागोन 5n माइनास 5 सरि 5n माइनास 5 खालामगासिनो ओरै बानायग्रोदो जिहेतु n माइनास 1 into 5 इकुवेल टु 95 निफ्राय 10 थांबा बेसेबां जागोन 95 निफ्राय 10 माइनास खालामबा 85 ना 85 दाना 85 खौ जोङो माजों रानगोन 5 जों रानगोन ना 85 खौ 5 जों रानबा बेसेबां जागोन बियो 1 हरोबा 5 मा 35 हरोबा 17 दाना n खौ लाखिब्ला मा जागोन 17 प्लास 1 मा जागोन बियो 18 होमबा गासै मोननै सानजिमानि मोनबेसे अनजिमाया 5 जों रानजागोन 18 था ना मा जागोन अपसन नाम्बार सि आहाय रानजागोन सि आहाय जागोन बेनाहाय कारेक्ट एन्साराहाय नेक्स्टआव दं फाइन्ड द HCF एन्ड LCM अफ 672 आरो 120 मानि मा होनदों डियासा आरो दुआसा दिहुननांगौ 672 आरो 120 होमबा जोङो आलादा लानो हायो जोङो बेवहाय सानजागिरि बिजिरनाय ना सानजागिरि बिजिरनाय आदबजों हायो जोङो जे मोनथामखौबो जों माजों हायो 6 जों ना 6 जोंहाय 1 बा 2 12 20 होमबा नैबे मा जाबाय गासिखौबो जों माजों हादों 6 जों होमबा 6आ मा जागोन डियासा जागोन होमबा इसोरथ' नंखालाना होमबा डियासाया 6 जागोन बिसोर मोननै गेजेराव मोनसे नागिरदों ना दाना मा खालामदो इसोरखौहाय माजों राननो हाबावो मोननैखौबो जोङो नैसोर मोननैखौ 2 जों हायो जों ना 2 जों हरबा बेखौहाय 6 बेखौहाय 10 माने खनसेनो माबाजों रानखाबाबो जाबायमोन 4 जोंहाय ना होमबा बेखौहाय 2 जों 3 आरो बेखौहाय 5 बाइन्ड खालामबा बेसेबां जागोन बेवहाय 4 जों 5 जों बेसेबां जागोन बे 20 जों 3 जों 60 सरि 60 जों होनदोङो 2 जों 2 4 जों 5 जों 20 जों 3 जों 60 जों 6 जों 360 होमबा डियासाया HCFआ मा जाबाय 6 आरो LCMआ मा जाबाय 360 होमबा मा जागोन अपसन नाम्बार बि आहाय जागोन बेवहाय दङ if tan theta equal to 4 then the value of 5 sin theta minus 3 cos theta divided by 5 sin theta plus 2 cos theta नि माना मा जागोन ना जुदि मा होनदोङो 5 tan theta नि मानाहाय 4 जायो मा होनो 5 tan theta नि समान 4 जायोब्ला अब्ला जोङो 5 sin theta minus 3 cos theta by 5 sin theta plus 2 cos theta नि मानाहाय मा जागोन बेखौ दिहुननांगौ ना होमबा जों मा मोननो हायो बेवहाय 10 theta नि समान मा मोनगोन जोङो 4 by 5 मोनगोन आरो 10 खौ मा लिरनो हायो जोङो sin theta by मा लिरनो हायो cos theta दानियावहाय मा दङ 5 sin दङ होमबा 5 into बियो मा जाबाय sin theta आरो मा जागोन cos theta होमबा sin theta नि जायगायाव मा फज'नो हागोन जों 4 आरो cos theta नियावहाय मा फज'नो हागोन 5 होमबा 4 minus 3 into मा जागोन बेयो cos निया मा 5 होमबा 5 into sin आवहाय 4 plus 2 into cos नियाहाय मा
5 होमबा 20 minus 15 20 plus 10 होमबा 25 15 थांबा 5 जागोन 30 30 को रानोबा 1 by मा जागोन बियो 6 मा जागोन ऑप्शन नंबर बी आहाय 1 by 6 जाहाय करेक्ट आंसर आहाय नेक्स्ट आव दं जुदि 4 10 थीटा नि समान 3 जायो अब्ला मानो माना जागोन बेवहाय 4 sin थीटा minus cos थीटा by 4 sin थीटा plus cos थीटा बेबायदिनो जागोन बेवहाय मा जागोन 10 थीटा नि समान 3 by 4 आरो इखौ मा लिरनो हागोन जोङो 10 थीटा खौ मा लिरनो हायो जोङो sin थीटा by cos थीटा लिरनो हायो ना बा थिग बेयावबो मानखौ फज'दो 4 into sin निया मा जागोन sin आहाय 4 3 ना minus cos आहाय मा जाबाय 4 बेनिफ्राय sin आहाय बेसेबां sin आहाय 3 plus cos आहाय 4 मा 12 12 निफ्राय 8 4 थांबावसो जागोन 8 आरो यावहाय 12 12 जों 4 into खालामबा 16 सरि 4 plus खालामबा 16 होमबा इखौ रानोबा हाफ होमबा एन्सारा मा जागोन 1 by 2 ऑप्शन नंबर बी आहाय 1 by 2 नेक्स्ट क्वेश्चनाव दङ जुदि sin थीटा minus cos थीटा नि माना 0 1 जायो अब्ला sin थीटा आरो cos थीटा नि मानखौहाय दिहुननांगौ बेयाव मा दङ sin थीटा minus cos थीटा is equal to 1 दाना जोङो फारनैथिंबो जेब्ला स्क्वायर खालामगोन ना फारनैथिंबो स्क्वायर खालामसै मा मोनगोन बेयावहाय sin स्क्वायर थीटा minus 2 sin थीटा cos थीटा प्लस मा मोनगोन cos स्क्वायर थीटा इक्वल टू 1 1 को स्क्वायर खालामबाथ' 1 जागोन बेना माने a minus b whole square फर्मुला मा जायो a square minus 2ab plus b square दाना बेवहाय मा मोननो हायो जोङो sin स्क्वायर थीटा आरो cos स्क्वायर थीटा बिसोरखौ दाजाबबा मा मोनो 1 माने sin स्क्वायर थीटा plus cos स्क्वायर थीटा नि माना 1 बा माइनास याव मा थाबाय 2 sin थीटा cos थीटा is equal to 1 बा मा जाहैगोन बियो यावहाय minus 2 sin थीटा cos थीटा इक्वल टू 1 आरो थांबा मा जाहैगोन 1 minus 1 0 जाहैसिगोन बेना दाना बेखौहाय मा मोनगोन जोंलाय जिहेतु होमबा sin थीटा cos थीटा इक्वल टू 0 को 2 जों minus 2 जों रानबा 0 मा जागोन मानाहाय 0 ऑप्शन नंबर ए आहाय नेक्स्ट आव दङ बाय सेलिं एन आर्टिकल 4 रुपीस 820 820 बि लसेस 18% to gain 25.5% he should sell it for जे मा होनदों मोनसे बेसादखौ आरो ना 800 200 फाननानै बियो मा खालामो 18 जौखोन्दो खहा जायो बिनिफ्राय बियो 25.5 जौखोन्दो मुलाम्फा मोननोब्ला बेसेबाङाव फाननांगोन बेखौहाय दिहुननांगौ बेयावहाय मा दङ जिहेतु लस ना बे लसनि पारसेन्टआ बेसेबां 18% दङ आरो प्रफिट पारसेन्टआ बेसेबां दं बेवहाय प्रफिट पारसेन्टआ 25.5% दं दानिया बेवहाय नाय जिहेतु जोङो माखौ दिहुननांगौ एसपि खौ दिहुननांगौ ना एसपि खौ दिहुननांगौ बेसेबांनिमोन बियो 820 आवहाय 820 मा जागोन बियो 820 इनटु दानिया नाय मा खालामदों बेवहाय 18% बेवहाय मा खालामदों 18% ना 18% माने मा 18% लस खालामदों माने मा बेसेबाङाव फाननाय जादों बियो 100 आव जुदि 100 आव जुदि 18% लस खालामनोबा 18 लस खालामनोबा बेसेबां फाननाय जागोन बियो 82 आवहाय होमबा 82 आव फानदों ना 82 आवहाय फानदों 100 आव माने बेसेबांहाय बियोहाय मा खालामदों माने लस खालामनानै फानदों बियो ना 100 आवहाय बायनानै 82 आवहाय मा खालामदों बियो फानदों बेनिफ्राय दाना मा खालामनांगौ जोङो दानिया बेसेबां पारसेन्ट मोननांगौ नोङो 25.5% मोननांगौ 100 आव बेसेबां मोननांगौ जोङो 25% 25.5% माने मा बांसिन मा खालामनांगोन 100 प्लास 25.5 खालामनांगोन जों बेसेबां जागोन 125.5 होमबा दाना मा खालामदो बेखौहाय केन्सेल खालामदो ना 0 जों 0 केन्सेल खालामबाय 82 जों 82 खौ दानबाय मा जागोन 10 10 जों बेखौ सानजाबा मा जागोन 1255 मा जागोन 1255 आव फानोबा बेसेबां मा हागोन बियो 25.5 जौखोन्दो मुलाम्फा मोनगोन माबाया जागोन अप्शन नम्बर C 1255 आहाय ओमफ्राय दङ टटेल सारफेस एरिया अफ ए सलिड सिलिन्ड्रिकेल सलिड राइट सार्कुलार सिलिन्डार अफ हाइट 13 सेन्टिमिटार इज 880 सेन्टिमिटार स्क्वायर इच भल्युम इज 11K देन मा खालामनांगौ द भेलु अफ K इज
अब्ला जों माखौ दिहुननांगौ के नि मानखौ दिहुननांगौ जे टटेल सारफेस होनना बुंदों टटेल सारफेस एरिया अफ सलिड राइट सार्कुलार सिलिन्डारनि अफ हाइट 13 सेन्टिमिटार ना जे 13 सेन्टिमिटार जौथाइनि मोनसे जेनाखि हासुं ना बे हासुंनि गासै बिखुं दब्लायथिया बेसेबां होननानै बुंदों 880 बा हासुंनि गासै बिखुं दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया 25 मा जायो 25r r plus h r plus h बे बेसेबां 880 ओमफ्राय इट्स भल्युम बिनि भल्युमा बेसेबां होना दङ भल्युमा होनाय दं बेना भल्युमा होनाय दं बेसेबां 11k अब्ला जों माखौ दिहुननांगौ k नि मानखौहाय दिहुननांगौ जों दानिया बेवहाय जोङो दिहुनदो मान माखाखौहाय r नि मानखौ दिहुनना लानांसिगोन जों ना बेयाव मा जागोन 2 जों खौ रानबाथ' 440 थाबाय ना 440 आरो मा थागौमोन 22/7 r आथ' दिहुननांगौसो r plus h आ बेसेबां 13 मोनसेयावहाय 440 थाबाय बेना खौ रानोबा 2 जों खौ रानोबाथाय 20 2 जों खौ रानोबा 20 बा r r square plus 13r is equal to बेसेबां जागोन बेवहाय 140 बेवहाय बेयो जाबाय r ना बियो नैबेहाय 13r दानिया बेखौहाय बानायबा मा जागोन r square minus 13r minus 140 is equal to 0 जेब्ला जेखौ जोङो मा खालामगोन मावफुंगोन ना जेब्ला बेखौ मावफुंगोन जोङो अब्ला मा मोनगोन बेखौहाय बानायोब्लाथाय सरि नैबे माइनास नङा दे प्लास ना r square प्लास बेखौ जेब्ला जों बानायगोन r square प्लास मा जागोन बेयोहाय 20r minus 7r minus 140 मा जागोन 0 बेखौहाय बानायबा r कमन फैबाय r plus 20 minus 7r plus 20 होमबा r नि माना मा जागोन बेवहाय 7 आरो minus 20 माइनासखौथ' जोंना मा जागोन r नि मानाहाय 7 होमबा r नि मानखौ बेसेबांखौ जोङो 7 मोनबाय जोंना दानिया जिहेतु जोङो r नि मानखौ 7 मोनबाय दानिया मा होनदों बेवहाय भल्युमा होनाय दंना बेवहाय भल्युमा होनाय दं दानिया भल्युमा होनाय दङ भल्युमनि फर्मुलाया मा जायो 5r square h बे बेसेबां होनाय दं 11k दाना जोङो k नि भेलुखौहाय दिहुननांगौ ना होमबा मा खालामगोन बेवहाय 22/7 into r नि मानाहाय 7 into मा जागोन 7 into 7 बेनिफ्राय h आहाय 13 मा जागोन बेवहाय गोदान लिरफिननोसै ना बेवहाय गोदान लिरफिनथारनोसै मा जागोन बेयो 22/7 into 7 into 7 into 13 is equal to 11k होमबा 7 जों 7 दानबाय 11 जों रानबा 2 होमबासो जागोन बेवहाय 14 आरो 13 जों इन्टु खालामबानो मोनसिगोन बेखौहाय ना 14 to 13 दाना 14 जों 13 जों इन्टु खालामबा बेसेबां मोनगोन जोंलाय 14 आरो 13 ना 14 13 12 1 42 4 1 182 होमबा मा जागोन अपसन नम्बर बी 182 आहाय जागोन बेनि एन्साराहाय ना नेक्स्टआव दं दा भेलु अफ 48 राननाय 5 प्लास बेनिफ्राय 19 minus 16 divide 4 into 3 of 2 जों बेवहाय बदमास रुलखौ बाहायगोन ना v बदमास बांसिनानोथ' मिथिखायो ना बेवहाय बार थायोबा जों बारखौ बानायग्रोयो ब्रेकेट थायोबा ब्रेकेटखौ बानायगोन अफ थायोबा जोङो अफखौहाय बानायगोन ना अफ माने नि बेनिफ्राय d माने राननाय डिभिजन m माने माल्टिप्लिकेसन सानजोबनाय a मानेथ' एडिसन दाजाबनाय आरो साबट्रेक्सन बेनिफ्राय दानख'नाय ना होमबा जों बेवहाय अफखौ बानायनानै लाग्रोनांगोन जों ना अफखौ बानायना लाग्रोयोबा इयो सानजाबगोन अफ माने सानजाब होमबा 6 बेनिफ्राय जों माखौ बानायगोन राननायखौ राननायाव बेसेबां मोनगोन बेवहाय 4 इन्टु थाबाय बेना 4 बेनिफ्राय 6
16 माइनास दाना जोङो बे ब्रेकेटनि सिंनिखौ बानायना लाग्रोनोसै ना होमबा बेखौ जेब्ला जों इन्टु खालामगोन जागोन बेहाय 24 मा होनो 16 बा 24 निफ्राय जों 16 माइनास खालामनांगोन 16 माइनास खालामो बेसेबां मोनगोन जों बेवहाय -8 -8 दानिया बा माइनास बा बेवहाय जोङो ब्रेकेटखौ बोखारनाय लोगो माइनास मा जासिगोन प्लास मा जागोन बेयो 19 + 8 बेसेबां जागोन बेवहाय 27 जों दानिया मा खालामगोन 5 खौहाय प्लास खालामगोन बेसेबां जागोन बेयो 32 दा 32 जों माखौ राननांगोन जोङो 48 खौहाय 48 खौ माजों रानगोन 32 जोंहाय ना होमबा जों बेखौहाय रानबा बेसेबां मोनगोन जों बेखौ 4 जों रानबा बेखौहाय 4 जों रानबाथ' 8 4 जों रानबा 12 ना 8 जों खनसेनो रानखानो हायो 8 जोंबो राननो हायोमोन 8 जों रानबा बेखौहाय दायो 4 जों रानबा 4 जों रानबाथाय 3 बेवहाय 4 जों रानबाथाय मा जाखोयो 2 होमबा मा जागोन एन्साराहाय 3/2 आहाय ना जे माबोरै खालामनो बेखौहाय बेवहाय मा दङ 48 राननाय 5 + 19 माइनास 16 जेब्ला जों 16 - 16 बानायगोन अब्ला बेवहाय जों 0 मोनगोन जों ना बिदि नङा जोङो अफखौहाय बानायग्रोनांगौ अफखौ जों बानायना लाग्रोनोसै ना बे अफआ मा जायो नोङो अफआहाय बेयाव मा जागोन इन्टु जायोना होमबा 3 जों 2 जों सानजाबा बेसेबां जागोन 6 बेखौहाय 48 राननाय 5 + 19 माइनास 16 दाना जोङो राननायखौ बानायदो रानोबा बेसेबां जागोन बेवहाय सरि 16 - 16 नङा जेब्ला जोङो दाना मा खालामनांगौ खौहाय राननांगौ ना 4 जों 16 खौ रानबा 4 इन्टु ना दानिया मा जागोन 48 राननाय 5 + 19 माइनास 16 - 2 सानजाब्रै 24 प्लास इन्टुखौ खालामग्रोनांगौ जों ना दानिया खौथ' बानायखांबाय खोमोरग्रोनोसै ना स्क्रिनशट खालामबाबो जाबाय नोंसोरो बेवहाय मा दङ 48 राननाय 5 + 19 माइनास मा जागोन बेवहाय 24 निफ्राय 6 थांबा मा जागोन बियो माइनास देरसिना माइनास नालाय माइनास जागोन बियो दानिया बेखौहाय मा दङ 48 राननाय 5 + मा जाफैगोन प्लास जाफैगोन 19 + 8 होमबा 48 डिभाइड जेबोखौ दाजाबजोबगोन ना जों दाजाबबा 27 जों 5 जों बेसेबां जागोन बियो 32 होमबा 32 जों बेखौ रानदो ना 32 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोंलाय माने 48 खौ माजों राननांगौ 48 खौ 32 जों राननांगौ 8 जों रानबा बेसेबां 4 8 जों रानबा 6 ना होमबा 2 जों रानबा बेखौ 3 2 जों रानबा बेखौहाय मा जागोन एन्साराहाय 3/2 अप्शन नाम्बार बि आहाय ओमफ्राय नेक्स्टआव दङ 5 स्क्वायर + 6 स्क्वायर ... + 10 स्क्वायर ना जेब्ला बेबायदि जायो 1 + 1 स्क्वायर + 2 स्क्वायर + ... n स्क्वायर जायोना अब्ला मा जागोन फर्मुलायाहाय n - 1 बाय मा जागोन 2 जागोन फर्मुलायाहाय बेयो दाना बेखौहाय जोङो बानायदिनि जों ना सरि बेना नैबेहाय बे नङा फर्मुलायाहाय मा जागोन n + 1 2n + 1 डिवाइडेड बाय 6 जोंहाय जोङो बानायनो हायो जों ना बेयावहाय नाय मानिफ्राय जागायदों 5 निफ्राय होमबा 5आहाय 5 निफ्राय मासिम 10 सिम होमबा जों n आ माखौ लायो 10 खौ लागोन जों ना बेवहाय n आ 10 खौ लागोन नाथाय जोङोथ' बेवहाय 1 निफ्रायबासो ना जागायजेननायनिफ्रायसो लायो नाथाय बेवहाय मासिम गैया 4 सिमानो गैया ना होमबा मा जागोन जोङो नैबेनिफ्राय बेवहाय मा जागोन मा होनो n आथ' बेयाव मा जाबाय 10 + 1 खालामोबा 11 + 2n माने 2 जों 10 जों 20 बेजोंहाय मा जागोन बेयो 21 ना मा जागोन बेवहाय मा जाबाय n + 1 माने बेयावथ' n आ 10 ना 10 जों 1 जों मा जाबाय 11 * 2 जों 10 जों 20 1 जों 21 बेबायदिबो मा जागोन 6 बेनिफ्राय मा माइनास खालामनांगोन मा गैया बेवहाय 1 स्क्वायर + 2 स्क्वायर + 3 स्क्वायर + 4 स्क्वायर गैया बेयो ना 3 स्क्वायर + 4 स्क्वायर गैया होमबा बेखौहाय जोङो मा खालामनांगोन बेवहाय 4आ n जागोन
4 into 4 जों 1 जों दाजाबो मा जागोन 5 into 4 जों 2 जों 8 8 जों 1 जों 9 divided by मा जागोन बेवहाय 6 दाना एखौहाय माइनास खालामनो जों ना मा जागोन बियो जेब्ला जों बेखौ मावफुंगोन होनबाथाय दानिया बेवहाय जासिगोन बेयो ना होमब्ला मा जागोन बेखौ रानदो 3 जों रानबाय 3 जों रानबाय बेखौहाय 2 आरो बेखौहाय 7 2 जों बेखौहाय बेसेबां जागोन बेयो 5 होमबा बेखौहाय रानदो 3 जों बेखौहाय 3 3 जों बेखौहाय 2 2 जों बेखौहाय 2 होमबा बेवहाय 35 आरो 11 35 जों 11 जों इन्टु खालामदो ना मा जागोन बियो 385 माइनास आरो बेवहाय 10 10 जों 3 जों 30 जागोन बेवहाय 385 30 माइनास खालामबा 355 मा जागोन अपसन नम्बर सियाहाय 355 बाहाय जागोन बेयो स' बे भिडिअ'आ बेखिनियानोसै गोजोन्थों